बिजि मा खौरां फै जिरायफै जिरायथ'लालै आदा आं मोनसे बाथ्रासो खोन्थानो फैदोंमोन मा बाथ्रा आब' समायनाया नोंखौ लेंहरदों नंगौ नामा अब्ला नों थुगुरदो आं थांगासिनो दं दे थुगुरदो बहा थांनो फिसा आं गामियाव एसे बेरायहैनो आइ गामियाव बेरायहैनो ना सोरबा बाजैखौ लोगो हमहैनो आदा खुसि आं मिथिखागौ आदा थगायनो दानाजा खुसि नोंखौ दे बिसिना बारा जालायबाय गामियाव थांनानै दा आरो बाराद्राय जाद्रा लोंला खालामनाङा जागोन आइ आयै आदा राजिबा सोरखौ मोजां मोनो मिथिगौना आयै हा सोरखौसै समायनाखौ आयु मालाय माहाजोननि फिसाखौलाय जों दानो गैयै दुखियालाय बोरै मोननोसै नोंनो हादो आं दाबसेयाव थांनि हे माथो गलाब बिबार बायदि जानानै दंलाय माबायदिथो जानांगौ मान्दार बिबार बायदि जानांगौ आं गोरोन्थि बुंबाय नामा बुङाखै दाखालिनो फैदों आंखौ मानो लोगो हमफैयाखै दालाय हमफैयाखै आं लिंहरनायखायसो माथो बाथ्रा आदा गोदान बोसोरनि मुङै नैबे आर'नाइ फालिखौ नाजावदो समायना गोदान बोसोरनि मुङाव आं नोंनो जेबो होनो हायाखिसै आंनो जेबो नाङा आदा नोंनि अननाय मोजां मोननाय आरो नोंनि थार गोसो मोनब्लानो जायो मिजिंबोल' इयुनाव नोंनि रैदुब बिखायाव गोबानानै रुजु रुमु संसार जानायनि समायना नोंनि थाखाय आंनि बिखाया अराय उदां नाथाय नोंनि न'खरनि हेंथाफोरखौ गोसोखाङोब्ला इयुन बुब्लिखौ मानोबा आं गिखांनाय मोनो नोंनि अननाय मोनब्ला बेफोर हेंथाया जेबो नङा आदा नोंनि थाखाय आंनि जिउआ जेबो नङा समायना नंगौ आदा बिसोरनि धोन दौलत बेफोर आंनि थाखाय जेबो नङा नोंनो आंनि धोन समायना आदा मारुतिखौ लाबोनांगौलै बेखायनो मा नखथा बोराय गारिखौ लाना फैयो मोजां गारि थानानै थाद माथो जालायखोब्रा नों फाहामदो आं मबाइल खालामनि र' बैसो नेबाय थानो हागौ ना र' साला बाइस खान्थि बायनानै रानलाबाय मोजां फाहामथार फिउस थांबायलै बैसानाव दोनहैदोलाय बैसानाव दोनै आय गरम साफैदोलाय रावबो गैया नामाब्रा बिसोरलाय बैसागु बोथोरावनो खारखोमाजोबदों नामाब्रा थाम्फैजों अरथार जाबासो गम मोनगोन र' सोर जाखो ए माबा मादै जों मानसिया सानै बाइकआ गंथाम जादों बे बोरायसिनखौ नोंसानाव गालांथ'नोसै आं दे दोन बेयावनो दोनजागोन आंनो मा नांगौ वाटार ओइ मादै मा जाखो मादै आं दै गांदों र' लायनि र' मादै सोर लायनो नागिरदों दैखौ आंनो लायनोसै माबा जाबाय नङाना मादै ओइ दाख्लै ज्योतिषिजों नायजादोंमोन आङो बे सप्तायाव आंहा माबा बुरि मानसिनि दै लोंनो हामानो आयु र' होमबालाय नै आइ दै नांगौनो होफै नाव आदा दैया मा मुं जारौनिया रांगाव रानि ब्रह्म रांगाव औ फै आंनि बिखायाव आदाया बहानि
मा मुं आंनिया गरम लावजारि मावा आं मालायनि अनागारि आं बै WWXIYZ नि सेल अफिसार दानफायाव 25,000 मोनो आङो आइया बुरिबाय आंनिया आइनि सासेल' फिसा हौवा नङाना आङो आदानाव बिराद बुरजा थाखा दं नङा होमबा थाखा फैसायालाय मा आंनि सैमानि लान्जायाव मानि खाबथानानै होयो आं थाखा फैसाखौ हिनजाव जासिनायनि दंफां गैया आंसो लाथ'वाखै थांथ'नोसै दे औ दे बाबा बा माथो एसे गोबाव जाखोब्रा बुरि बेगालाय सोरबा सिख्लाफोरखौसो लोगो मोनलायबाय नामा खुरलु खुरलायाव मोजांथार नङाना बियो सिख्ला मोनबा बियो हायथाल बुरबाय मानसि गोबाव माहा जिथोआव गास'हैदों मानसिया फाय नोंना जिथो जुथायानो थाखाबाय थायो बुजिगोन र' उनाव फोरमायना होबानो जाबाय सेंग्राफोरालाय मा सोबना लोंलायल' खालि ओरैनो थाबायनाय खामानि दामानि गैया मा फिक्स थांगोरंसो माब्लाबा सालाफ्रा बहानि गोदान मोनगानदोंब्रा रायजोफोरखौ थगायदों सालाफ्रा बैसागु फांसननि सेक्रेटारि जादों प्रेसिडेन्ट जादों कालेक्सन खालामना मोननायजों नुवाखै रां माखासेखौ मबाइल बायदों कट बायदों गारि बायदों अडिट बिनांगौ अडिट होनो हायाब्ला दुमनांगौ ओइ गुरु ओइ बेबायदिनो थाबायबाय थानोसै माथो खालामब्रा बेबस्था लानांसिगौ मा राहा लानो मालिक गैयि साइकेलफोर नागिरनांसिगौ बैलाय अ थिखांना लाबो आगान थायैबायदि समायना फैदों औ मादै जागोन दे जिराय नैबेयावनो ओइ राजिब नै समायना फैदों जिराय अ समायना औ जेरावबो थाङाखै ओहो जेरावबो थांथ'वाखै आं र' दसे जिरायथ' जागोन समायना नों जिरायथ' दे नोंहाबो हनै गामियाव बोराय बुरि रंजायोनो दसे थांनानै फैनि आङो जागोन मादै हा माथो खौरांमोन माथो खौरां जानो नोंलाय माथो मागिनायाव थाङाखै मैयानियानो मेंगायाखै आंहा आंनि थाखायथ' मेंनायखौ दोनथ'जायो हा नोंलाय बहानिथो जुदे मौसुमि बार जालायखो आंनि मेंनायखौ मेंगा होनो मानो आंनि हायनाया नोंनि मेंनायखौ होखारनो हाया नामा रामायणखौ बोदलाहांबायानो माथो नोंलाय नङाब्ला माथो थ' थांदिनि थ'दो सालायबाय आय' आंनि अनजालिया बे बैसागुखौ मेहेर गोनांसो खालामथारबाय आंनि अनजालिया बे बैसागुखौ मेहेर गोनांसो खालामथारबाय आगै जोंनि गामिनिलाय गुफुरै नायनो मोजां गोसो होसारना सिफुं सुनाय देंखो नोंनि आय' आंनि अनजालुआ बे बैसागुखौ मेहेर गोनांसो खालामथारबाय आंनि अनजालुआ बे बैसागुखौ
मोसालायबाय आय' आंनि अनजालिया बे बैसागुखौ मेहेर गोनांसो खालामथारबाय बैसागु बोथोराव रंजानो सानब्लाबो हाया जाबाय आदा फैनो सानब्लाबो आफाया जुगुमो आदाया मेहेर आं मालाय बोरै जानो आय' हाबाब बैसागु बोथोराव रंजानो सानब्लाबो हाया जाबाय आदा फैनो सानब्लाबो आफाया जुगुम आदाया मेहेर आं मालाय बोरै जानो गोसोआव दुखु दाला सना देग्लाय बैसागावनो जुलिनि खोथाखौ रायज्लायदोनि देग्लाय बैसागावनो जुलिनि खोथाखौ रायज्लायदोनि देलाय देलाय बागुरुम बागुरुम मोसालायबाय आय' आंनि अनजालिया बे बैसागुखौ मेहेर गोनांसो खालामथारबाय आगै जोंनि गामिनिलाय गुफुरै नायनो मोजां गोसो होसारना सिफुं सुनाय देंखो नोंनि आय' आंनि अनजालुआ बे बैसागुखौ मेहेर गोनांसो खालामथारबाय आदा जोंनि गामिनिलाय सोमजोरै नायनो मोजां जोंनि गामिनिलाय गुफुरै नायनो मोजां सोमजोरै नायनो मोजां गुफुरै नायनो मोजां सोमजोरै नायनो मोजां ओइ बहा थांदों आदा आं लोगोफोरजों मागिनो थांदोंमोन मागिनायाव थांदोंमोन गाजोबजों नोंहा मा सोमोन्दो दङ बेबादि नेहात गोरिब मानसिजों सोमोन्दो खालामनायखौ जों माब्लाबाबो गनायनो हाया आं खोनागासिनो दं नोंसिनि बाथ्राखौ लोगोफोरजों बैसागो मागिनायालाय माथो गाज्रि जालायखो बैसागु मागिनाय होननानै सेंग्राफोरजों बेफोरबायदि हगारब्ला जानाय नङा बिदि नङा नोंनि अननायावनो बेफोरबायदि बारगासिनो दं बियो गोजा गुफुर जेखौबो सिनाय मोना जाबाय दिनैनिफ्राय बियो न'नि लांना बारनो मोना लेखा बिफाजानि फिसा जानो हमथारबाय बियो सिनसट रावबो गैया नामा बिसालाय रावबो गैया सोर जाखो सोरमोन आंलाय आं फैदों माथो नांगौमोन नांगौमोन माने नांनायाथ' अनेक नांगौ जानानै दङ बेफोरखौलाय बहा मोननांगौ जाखो आंलाय बे गारिखौसो लांनो होनना फैदोंमोन आङो ए गरमनि गारिया गरमनि बे गरमनिसो गारि नङा आंनिसो गारि साला बे गारिखौ गरमा गावनिसो होनना बुंना लादों सुवारा आंनिसो सुखिदार बियो आंनिसो सुखिदार दाहोनासो थाबथिंलाबायो बे गारियाथ' आं खिनो थांनो लांग्रासो मारुथियाबो गंबासो दं आंहा फैसा थाखायाथ' हिसाबानो गैया माथो आदा गरमालाय गावखौ साख्रियालासो बुंदोंमोनलाय साख्रियावला नंगौ साख्रियावला बियो माने आंनि सुखिदार इसे आरो सिख्लानिथ' आंखाल गैया थेवबो नों जेबो सानाब्ला आदानाव मारुथि दंमारोना दङथ' अनेक मारुथि दं आंनाव ट्राकआथ' हिसाबानो गैया थाखा फैसानिबो हिसाब गैया गरमा दाहोनासो थामारोना दाहोनाल' नङा जाराव बियो सिखाव सेरेबबो मानसिनि आखलाथ' मोजां नङा अनेक केस दं बिहा
एफार्मेटिभ केस नमिनेटिभ केस मार्डार केस फुलकुरि केस माने हिनजावनि केस बिखौ बारालाय होनाङा लाफाखायो सिखा नुबा बेफोरबायदिनो बासाबोयो आरो बासाबोनानै माब्लाबा सावनानै होलाङो बे खंगाया मानो खंगा नों मिथिगौ बै हिनजावनि दरजा नारनानै बुजानानै खंगा जादों आयु जारौ नों सिख्ला मानसियानो बेफोरबायदि ब्लाउस जिलायनाय गानो न जारौ न बाजि रांखौ लाखि आंहाबो बिलानो जाथ'वाखै जारौ US लेडिस ब्लाउस बायना लादा जारौ आंहा बिल जाब्ला नोंनो 5 लाखसो होलांगोन आं नोंनो जागोन आदा मोजां आदानि मुङा मामोनलाय आंनि मुङा गोमो बुसाव फादांगारि आं ज'आ हिनजाव आदुंगारि नोंनियालाय माथो मुं रांगौ रानि ब्रह्म हाउ सुइट आं फैथावबाय दे रांगौ नानि आं फैबाय थागोन मासि गिलिरलै गारियालाय ओइ राजिबो दं गैया न' ओइ राजिब सोरबा दं गैयाब्रा राजिब सोर जाखो नोंसोरला राजिबखौ नांगौ जोंनो राजिबखौ नेहात गलामनि फिसा जानानै बियो सनानि थोरसियाव ओंखाम जानायनि सिमां नुदों धोन सम्पतिनि लबाव बियो दिनै आंनि बिनानावखौ मोननो लुबैदों नों बेफोरखौ मा बुंदों फिसा जों गलामबाबो बेफोरबायदि सिमांखौ माब्लाबाबो लुबैया ओइ बुरै नोंसोरलाय सामलाय नङाब्ला सेटेप खालामनाय जागोन सिमां लुबैयाखै फै फै आशिना नायो बुस्थुखौ ओइ रांगाव आगो आंनि सैख्लायनाय सना जिउ दंना गैयाब्रा ए आदा गरम औ माबा गियां दै गांदौ ए आदा दै गांदों नोंखौ नुब्लानो माबा दैसो गांग्रा जाबाय आंहा बुस्थुनायनि बाथ्राथ' न' आदा दैया आइदै साला नों मारगौसो गोमो बुंनाय बाथ्राया असभ्य गोमोआ मा बुंदों आंखौलाय नों सासे दाहोना जानानै सिखाव जानानै हिनजाव गुन्दा जानानै साख्रियाला होननानै थगायदों नों आंखौ लाजिया खुरखायनो नागिरदों गोमो